CWD मा डिपार्टमेन्टआव फैसाखौहाय अबेनिफ्राय लाना फैया ओमफ्राय बेसो ना खोथाया आरो नों जाथाया मा जामारदों नैबे दहायनि भिडिअ'आव हमनाया आं फुल खिथागासिनो दङ मानि साख्रि ओंखारदों बे मानसिखौ हमहैनो हायोब्ला बे जाहैबाय गोबां सोंदों मा जामारदोंमोन आदा आं बैसोर बुंनायखौबो भिडिअ'खौ होगासिनो दं र' अब्लाबो आं स्लाइडलि खिथालांसै बिटिसिआव साख्रि ओंखारदोंनो साख्रि ओंखारदोंबाथ' आंबो नांगौ आंबो मावगोन जुदि 50,000 साख्रि मोनोबा गभर्नमेन्ट सोर फाग्ला मावा हा खथासेखौबाबो फाननानै मावगोन थ' बेबायदि दा साख्रि होगोन होननानै बिसिना बिराद लिंक दं जानो हागौ दा जाय फंबायमोन मैयानिफ्राय बुंहरबाय थाबाय आदा आइया दाहार लालायना हरदोंमोन फैसाखौ 50,000 बिदों फैसा साख्रि होगोननो आं मैया हराव भिडिअ बानायना होखादों अननानै फैसाखौ हरफिनदो अब्ला मोजां जागोन बिदि खालामनाङा होननानै आंनि भिडिअखौ नायफ्राङाखैदां बै मानसिया ओंखायनो दिनै हमजाबायबो बुंबाय आइया दाहार लालायनानै हरदों दा माजों हरफिनबावनो साख्रिबो जाला आइयाबो माजों सुख'हरबावनो दाहारखौ हाजिरासो मावो सामफ्रामबो जानोनो गैया थ' खोनानानै दिखार नांखाबाय आं एसे ओरै जानानै दंखायो दाख्लैनि माबा माबिनि आं होआलासिनो आं दावराव जानायनि दे जिखुनु जाया बे थांबाय ओंखायनो फुङावहाय मेसेज हरबावबाय बे फंबाया आदा जों फैबायमोन बे मानसिया दिनैबो फैसा बिहरदों 12,000 ओरै जाना ओरै जाना आं दुखुजों रागाजों डाइरेक्ट कम्बल बोखारदों बे गस्लाखौ थ्रोब सोदों गारि स्टार्ट ब्लड क'क्राझार बेंगलनिफ्राय लोगो हमफैबाय सेंग्राफोर एखाट्टा जाजोब्बाय जोंनाथ' टिम दं क'क्राझार चिरां गुवाहाटि माखासे जायगाफोराव दा ब्रादारमोनजों लोगोसे फैसाखौ हैनो थांबाय बियो जों उन फल' खालामनानै डाइरेक्ट हमहैबाय रं साइडजों थांनानैबाबो आं हमहैनो मोनबाय लोगो लोगो बिदि खालामनाङा दा बिदि खालामनाङा दा आरो जुदि जेबो जाथाराबा थानायाव दोनफैयो होननानै असिसारा बिहरबायमोन ओंखायनो आं मा सानबाय बर'जों बर'खाय एसे मिलामिसि खालामग्रोनोसै र' बर'जों बर' मानो बिदि खालामो होनोना ओंखायनो इसिबां मानसिफोरनिफ्राय लाख लाख थाखा जाबाय बे मानसिखौ नुयोबा नोंथांमोना सिनायसिगोन जायहा बिटिसिआव 4 ग्रेड 3 ग्रेडनि जब होगोन होनना फैसा जादोंना दायो साबधान जादो आं मिथिया गोजौनि लिडारफ्रा मिथियोना मिथिया बे खोथाखौ खिन्थु जायफ्रा फैसा लादों 50,000 1 लाख वाट्सएप लिस्टखौ नायबाय आं खैजन मानि डकुमेन्ट्स हर जासिगोन र' इलेक्सन खाथिना थाब जाथ'वाखै र' खामानिया बेफोरबायदि बुंहरनाय खैजन मानि ट्रेनजेक्सन बिसिनाव फैसाया हाबफैगखाबाय थ' सामाव जेने थेने बै फंबायमोन जाय रिकुवेस्ट खालामफैनाय बिसिनो फैसाखौ बख'नानै हरफिननो हाबाय दिनै हरफिनबाय आरो जाय फंबाय सासे आरो सन्देर फैफाबावबाय बेबो हरदोंनो दा बेनो स्कुटिखौनो एग्रिमेन्ट लिरनानै हरबाय जे जेब्लासिम बिनि फैसाखौ रिटार्न हरा स्कुटिखौ मोनलाङा दलिलाव आरो लोगोसे बै फंबायमोनाव एसे फैसा मोनबावनांगौ दं बेखौ हराबा बिथांमोनाबो आयेननि राहा लागोन होनलांदों थ' बेखायनो साबधान जा जायफ्रा मोननांगौ दं हरखादोसो इसिबां फैसा गैयैबो जानो हागौ सोरबा गोनां बर'फ्राथ' आरो बांसिनानो हाजिरा मावनानै जाग्रा बिमा बिफाया बेसाराफोर बिसोरनि न'खरखौ सोबख'नानै जानो बोरै हाखो इसिबां थाखा वाट्सएपआव नायनाय बायदिबाथ' बुहुतनि लिस्ट दं जायफ्रा हरफ्रांनानै लादों भिडिअखौ नायदोंब्ला साबधान जादो नोंबो हरदोंमोन आंबो हरदोंमोनबा फैसाया बे दैयावनो थांबाय दा सोरखौ सेरगोन कन्टेक्ट खालामहरो कन्टेक्टआबो बिराद डेन्जार फन हमा मेसेजजोंसो फेसबुकआव जेबो डिटेल्स गैया माबा टाइटेलल' पेज बेयाव मेसेज खालामो फैसाखौ लायो थ' सोरबाफोर जाय हरदोंमोन बिटिसिआव साख्रिनि 3 ग्रेड 4 ग्रेड बिदि सिं सिं रायलायखुमालायदोंमोनबा सेस जाजोब्बाय फैसाया थगायबाय नोंसोरखौ दा दिनै नैबे भिडिअखौ बानायफैदों आं हामा हाथा फैनानै आंहाबाव जेबो बेनिफिटबो गैया मोनदेरनायबो गैया होमबाबो बानायफैदों मानो थानो हायाखै दा दाया रावनिबो जाया सोरबा बुहैग्राफोरनिबो जाया सोरबा हमग्रानिबो जाया डाइरेक्ट इनडाइरेक्ट दाया जागोन एमजेनि बा सोरनिबा जाय हमदों जाय भिडिअ होदों बेखौबो रुजुननो रेडि होफैदों ओंखायनो मा जायो जाथों खायबा बुंहरदों गोबां खोथा बुंग्रा थायो नाथाय नाङोलै अयनाय खालामद्रायोबा मालायखौ अयनाय खालामोबा जोंबो मालाबा सहायनो हाया बेबायदि दा माब्रै जामारदोंमोन माब्रै लेंहरो बिनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन माने फंबायमोननिखौ आं बै फंबाय जायफ्रा फैसा हरग्रा आं बिसिनि महरखौ होथ'ला दे भइसखौ खोनासंनानै लादो थ' भिडिअ देखायैनि सिगां मोनसे खोथाखौ आं बुंग्रोबावनो गोसो जायो बावदोंमोन आं जाय बिदि फैसा जानानै लिस्ट दं हिन्जावफोरबो दं बेवहाय साख्रि होगोन होननानै मेबि सोरबा साख्रियालाबो थाफानो हागौ लिस्टआव फैसा जाग्रा लिस्टआ ओंखारजोबखाबाय कन्टेक्ट डिटेल्स बैनिफ्रायनो ओंखारजोबखाबाय
अन्नानै गिनाय दङब्ला आरो बर'जों बर' जुदि कमप्रमाइस लुबैदोंब्ला जाय जायनिफ्राय फैसा जादों फैसाया हरफिनजोबदो थाब रिफान्ड खालाम जोङो बुंनांगौ दरखार गैया रिफान्ड खालामलायनानै आरो बिदि खामानिखौ गारदो बर'आनो बर'खौ बिदि थगायोब्ला इनाय अयथासारि लाख लाख थाखा बोरै जानो आरो बिदि फैसा हरग्राफ्राबो साबधान जा मानसिफ्रा 15 लाख 20-30 लाख होबाबो साख्रि मोना नोंसोर 50,000 1 लाख होनबानो साख्रिनि फाग्ला जानानै हरोबा उनाव नांगौबासो हरैनि सिगां जेबो सोंग्रोला माब्रै गोरोंफोरनाव जेब्ला प्रब्लेमा जायो अब्लासो आदा बिदि जादों लास्टआव गोदि गोदा दाया बै इउटिउबारनि मोजां मावनाय समाव जेबो नाम थाया जोंहा नुजायाबो जेब्ला फिसा दाग गोलैगोन अल आसाम इन्डिया अबाव बर' दं नै उमुगा इदि नै फन फैगासिनो सोरनिबा आं गोदान नाम्बार हमला मेसेज हरनोबा आंथ' गल' गथ' रायलायदों दा सोरबा लोंदों नामासो होनलायलांगोन भगबाननि खोसोमलै जोनोमनिफ्राय दिनैसिम लोंफेराखै आं फेकसेबो रसखौनो मिथिया लोङा आं लोंफेरखायाखै जिबनाव गैफेरखाया लोगोसे नैबे सासे फंबाय दंफैबावो बिथाङा जायगाखौबो सोंलांनांगौबा बोरै जादों बेना गथ'नाया एसे खिथादो बोरै जाग्रोनो आंनाबो बिदिनो फेसबुकआव लोगो मोननानै जादों आरो ओमफ्राय फेसबुकनिफ्राय मोजां गाज्रि रायलायबाय माबाय बिदिनो साख्रि बाख्रि दं होननानै ओमफ्राय फन नाम्बार लालायबाय फन लानायनि उनाव बुंबाय बियो बिदिनो 12 नों बेसेबां पास जानाय बेसेबां फरायनाय नोङो होनना बुंबाय ओमफ्राय आं बुंबाय आंबो बिदिनो फरायनाया जेनेबा सेकेन्ड इयार पास जानानै थानाय बुंबाय आरो ओमफ्राय बिदिबाथ' एप्लाइ खालामनो हागोन मागोन बेबो बिदि बुंबाय बेखौ जेरोखोम नांगौ बिदि बुंदों आरो ओमफ्राय बिदि बुंनाय दाना बिदिनो फैसा आरि बिबाय बेयो अनेक बुरजा बिदोंमोन ओमफ्राय सिगांथ' आं हायाखै ओमफ्राय उनाव एसे खमल' बिनायाव आं माखासेखौ होबाय ओमफ्य गाव माखासे हेल्प खालामनो हानायखाय आं होदोंमोन आरो ओमफ्राय दा दहाय आं मिथिबाय उल्थां फाल्थां बिदिनो बायदिसिना खोथा खोनाबाय आङो फन रायलायनायाव फनखौ दानस्लाबनो हायाखै खोमा बे नोंसोर लाबोनाय समाव मा बिहरो बिसोरलाय नोंसिनाव डकुमेन्टसखौ बिहरो बिसोरो डकुमेन्टखौ बिहरनायनि उनाव फैसाखौ इमारजेन्सि नांगौ होनना बुंखायो नोंगौ इमारजेन्सि फैसाखौ नांगौ होनना बुङो ओमफ्राय बबेबा मोनबोदोंमोन जेनेबा आंथ' दाख्लै लास्ट हरदोंमोन बेनि उनाव आं हरनो हाला होनना बुंखादों मा डिपार्टमेन्टआव होनो नागिरदोंमोन नोङो साख्रिखौ जेनेबा आंनिखौ PWD आव होनो नागिरदोंमोन बेयो PWD आव मा रेंक मा ग्रेड जेबो बिदि बुङाखै आं दाख्लै सोंथारनानैसो खोन्थादों बियो PWD आव जागोन नोंना होननानै बिदि खुनु जबनि नामबो गैया साख्रिनि नामबो जिखुनु साख्रि जागोन आरो गभर्नमेन्ट साख्रि फर ग्रेडनि खामानि जागोन आरो जायगाया बिदि आदसा ओरैनो नोंथांना जायगायाव बेनि आंना आं बुंना नङा ना जायगा बुंनाय जेबो ना न'खौ सोङाखै ना ओमफ्राय लाजिबायसो औ आरो जाहाथे नोंसिनि थ्रुयैहाय बर' माखासे लाइमोनफ्रा एवेयारनेस बा सांग्रांथि जानो हायो बिनि थाखायसो आं सोंदों खिथाना जेबो प्रब्लेम नङाब्रा खिथानानै जायगाखौ मा डिस्ट्रिक्ट चिरांनिनो नोंबो थ' लास्टआव बेनो भिडिअखौ नुबाय नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन जायफ्रा मा सानो जोंनि मावनाया जुदि गोरोन्थि जादोंबा बेखौबो बखिनो हागोन बुंनो हागोन आरो जाय फैसा लाग्राफोर बुंखाबाय रिफान्डेबल खालामफिन बेखौ रिफान्ड खालामहरफिन गासिनोबो